खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सिलचर मिरु जोबथेसालिनिफ्राय सानै मानसि बुथारग्रा दायनिगिरिया थांनाय हरनि 10 रिंगायाव खारखोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सानै दायनिगिरिया जोबथेसालिनि मोनसे वालखौ गुदुं जावना जोबथेसालिनिफ्राय खारखोमानो हायो। बे जाथायनि सायाव एफआइआर होनाय जाबाय होनना काछारनि एसपि नुमाल महाताया फोरमायदों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना एसपि बिथाङा बुंथिबावो। बर'नि फिसा वुसु गेलेगिरि सानमा ब्रह्मआ बड'लेण्डजों लोगोसे भारत आरो आसाम नाङैनो गोग्गानाय लाबोदों। रासियानि मस्क'आव 3 मेनिफ्राय 8 मेसिम खुंफुंनाय मस्क' वुसु स्टार चेम्पियनशिप 2023 आव वुसुनि ताइजिकान आरो ताइजिजियान गेलेनाय दिन्थिफुंनायाव मोननै रुफानि मेडेल देरहाना ओनसोल नाङैनो रंजानाय दोहौ लाबोदों। रासियाव गेलेनानै मोननै रुफानि मेडेल देरहानो हानाय क'क्राझार जिल्लानि हालादल गामिनि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला सानमा ब्रह्मआ दिनै गुवाहाटीनिफ्राय क'क्राझाराव सफैनाय लोगो लोगो क'क्राझार जिल्ला वुसु एस'सिएशनआ दुंब्रुदै बरायदों आरो मान बावदों। क'क्राझार जिल्ला वुसु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि तुलाराम बसुमतारीजों लोगोसे अल आसाम वुसु एस'सिएशननि कच उदांस्रि नार्जारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा सानमा ब्रह्मखौ दुंब्रुदै बरायो आरो मान बावो। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव अबर' सुरक्षा समितिनि नेहाथारि जन दासनि खौरांगिरि मेल। बिटिआरआव अबर'फोरनि थाखाय हा बायनाय फाननाय बन्द'नि आयदा। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर खुंथायनि हेंथायै बेरेखा सोमावसारगोननि हुमखि होदों अबर' सुरक्षा समितिया। प्रमद बर' दैदेननाय खुंथाया बिटिआरआव हा बायनाय फाननाय आयदायाव बिथोनारि मिथिसारलाइ फोसावनायखौ 24 घन्टानि गेजेराव बोखांना लायाब्ला बिटिसि खुंथायनि हेंथायै सोमावसारनो गोख्रों हुमखि होयो अबर' सुरक्षा समितिया। दिल्लीनि लाइमोना बर' सिख्लाखौ लांखारदों। उदालगुरि जिल्लानि टंला पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब नलबारि गामिनि पाखि बर'नि 17 बोसोर बैसोनि फिसाजोखौ थांनाय 7 मेआव दिल्लीनि सासे सिनाय मोनै सेंग्राया साख्रिनि लब देखायना लांखारो। मिथिनो मोननाय बादिब्ला टंला प्रेसिडेन्सि जुनियर कलेजनि फरायसुलिजों 3 दान सिगां फेसबुकआव लोगो मोनलायदोंमोन आरो गावखौनो दिल्लीनि होनना बिजय उरुफे बागु मुंनि सेंग्राया गावखौ सिनायथि होदोंमोन। बे सेंग्राया सिख्लाजों गिबियाव लोगो जाना दिल्लीयाव मोजां खामानि नागिरना होगोन, साख्रि नागिरना होनायनि खोथा बुंनानै रांनि लब देखायना गोदै गोदै रावजों सानफ्रोमबो फन SMS खालामबाय थायोमोन होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायो। ओरैहाय थांनाय 7 मेआव फरायसुलिया टंलायाव गावनि आर्ट स्कुलाव थांनि होनना न'निफ्राय ओंखारलाङो आरो गावनि मबाइलखौ बन्द खालामना लायो। बिनि उनाव जेबो रोखोमनि खौरां गैया। नाथाय हरनि 10 रिंगायाव फरायसुलिया गावनि बिनानाव दैमोनो फन खालामनानै बिजय मुंनि सेंग्राया गुवाहाटीयाव फन खालामना लिंहरनायाव गुवाहाटीयाव थाङो आरो बिनि उनाव सेंग्राया गोदै गोदै बाथ्रा बुंना फुस्लायना दिल्लीयाव रावना होयो होनना। बिनि उनावनो दासिमबो बे सिख्ला आरो न'खरनि गेजेराव जेबो रोखोमनि जगाजग जायाखै होनना दायो सिख्लानि न'खरा टंला पुलिस थानायाव एजाहार होबाय। गवालपारा जिल्लानि मारियामपुराव फुड पयजनिं जानानै सा 50 सुबुंफोरा लोमजानाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला ना फानग्रानिफ्राय लाखिनाय नाखौ जानानै हरखाब लोमजानाय जायो। बेबादि ना जानानै हरखाब लोमजानाय जानायाव फुड पयजनिंनि सन्देह खालामो। बे सा 50 फुड पयजनिं जानायनि गेजेराव सा 30खौ बिकाली मडेल हस्पिटालाव थिसननाय जायो आरो गुबुन सा 20खौ रंजली हस्पिटालाव थिसननाय जायोब्लाबो माखासेखौ गोब्राब हालोदाव गवालपारायाव दैथायहरो। मिथिनो मोननाय बादिब्ला सानै सुबुङा गोब्राब हालोदाव दं। बे जाथायनि उनाव ना फानग्रा सुबुंनि हेंथायै एफआइआर थिसनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।